आल्फा उदांनि गेमाव बिहु आसाम नाङै खना खनला रंजालि बैसागु फोरबो रंजानाय बाजानाय थासारि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बेन्थ' गासिबो रंजादों। बैसागु रंजानायनिफ्राय गोजानाव थानो हायाखै परेश बरुवा दैदेननाय उदखारि आफाद आल्फा उदांआबो। आल्फा उदांनि गेमावबो बैसागु रंजादों एबा बिहु फालिदों। गोदान बोसोर बैसागुआव आल्फा उदांनि गेदेरफोराबो गासिबो खैदां खैफोदफोरखौ नेवसिनानै रंजादों आरो बिहु मोसादों। मख'नो गोनांदि म्यानमाराव थानाय आल्फा उदांनि गेमाव बैसागु रंजानाय एबा बिहु फालिनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। बावैसो सान सिगाङाव आल्फा उदांनि गेमाव बिहु मोसानानै रंजानायनि भिडिअ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव आल्फा उदांआ बिहु मोसानायनि गुबुन मोनसे भिडिअ फोसावदों आरो बे भिडिअआबो ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे गोदान बोसोर आरो बैसागु फोरबोनि गासिबो आसामबासिनो आल्फा उदांनिफ्राय गोजोन हामलायथि हरदों। आल्फा उदांनि गेमाव बिहु आसाम नाङै खना खनला रंजालि बैसागु फोरबो रंजानाय बाजानाय थासारि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बेन्थ' गासिबो रंजादों। बैसागु रंजानायनिफ्राय गोजानाव थानो हायाखै परेश बरुवा दैदेननाय उदखारि आफाद आल्फा उदांआबो। आल्फा उदांनि गेमावबो बैसागु रंजादों एबा बिहु फालिदों। गोदान बोसोर बैसागुआव आल्फा उदांनि गेदेरफोराबो गासिबो खैदां खैफोदफोरखौ नेवसिनानै रंजादों आरो बिहु मोसादों। मख'नो गोनांदि म्यानमाराव थानाय आल्फा उदांनि गेमाव बैसागु रंजानाय एबा बिहु फालिनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। बावैसो सान सिगाङाव आल्फा उदांनि गेमाव बिहु मोसानानै रंजानायनि भिडिअ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव आल्फा उदांआ बिहु मोसानायनि गुबुन मोनसे भिडिअ फोसावदों आरो बे भिडिअआबो ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे गोदान बोसोर आरो बैसागु फोरबोनि गासिबो आसामबासिनो आल्फा उदांनिफ्राय गोजोन हामलायथि हरदों।